आरो बिथाङा चन्दन ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलाया जिएन खाना दंजादों आरो नों देरहाग्रोनानै नाय बे काजोलगाव समस्तिखौ नों देरहाग्रोनानै नाय बिनि उनाव नोङो देबोरगावखौ रायलायहर जा फेरेंगाया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि नङा होमबा दिनै जों बेखौ दिनै मोनसे आफाद बिफद जायोबा जों बेखौ नागारनो मोननाय नङा दा बे हिसाबखौ बेखौ आं गोसोआव गाज्रि मोननानै आं दिनै ओंखायनो आंनि माबायाव बिपिएफआव आं हाबनाय जादों। खुलुमबाय रायजोफोर गुबुन गुबुन दिनफोरनि बायदियै दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आसा खालामबाय नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। दिनैनि भिडिअआव गोबांथार सावरायनाय जानाय नङा मोननैसोल' खोथाखौ लानानै सावरायनाय जागोन जे बावखुंग्रि समस्तियाव फेरेंगा बसुमतारी बिथांखौ इउपिपिएल निफ्राय केन्डिडेट होनायखौ एबा बावखुंग्रि समस्तिनि रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै गोजोननाय मोनाखै जायनि थाखाय बावखुंग्रि इउपिपिएल नि गोबां भटार्सफोरा हाब्रां गिसिखानाय बायदि माने गुरलाब गुरलाब गिसिखानानै माने बिपिएफ हान्जायावसो लोब लोब हाबफैदों। दा बेखौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुखाबाय जानांगौ। दा बेनिखायनो आं बुंदों बावखुंग्रि समस्तियाव बिपिएफ नि जिहेतु केन्डिडेट दनेश्वर गयारी बिथांखौ फेरेंगाया माब्लाबाबो फेजेननो हानाय नङा आरो बेयावल' नङा फेरेंगा बसुमतारीया जेरावखि गेलेया मानो माने देरहागोनखौ आङो बिराद गोजान नुहुरो होननानै आङो सिगांनि भिडिअफ्रावबो बुंखाबाय। मानोना बिथांखौ रायजो राजाफ्राबो माने गोसो सिंजों जोबोद दुखु मोननाय दं आरो बेराफारसेथिं आं साननाया जेबो जानो हागौ इउपिपिएल हान्जानिफ्रायबो निस्सय बिथांनि मावनाय दैदेननायफोरखौ एसे माने मोजां मोना खोमा। आङो साफा सानै आंनि लोगोफोर दंथ' इउपिपिएल हान्जायाव खामानि मावग्रा बिथांमोननिफ्रायबो एसे सावरायलायनायनि गेजेरजों मिथियो आरो जे बे सारना एसे बांद्रायोलै बुंनायफ्रा बेफोरबायदि बुंद्रायलायनाङा मानाङा माने बुंनांगौब्लाबो बुंनायनि सोदोबफ्रा एसे आलदा जानांगौ बेफोरबायदि होननानै माने आंनि लोगोफोरानो मानसिफ्रा खिन्थु इउपिपिएल आव खामानि मावो बिथांमोननिफ्रायबो आङो एसे एनै रायलायलायो नालाय जों लोगो हिसाबै समाव मोजां गाज्रि दा बेबायदि अबस्था आरोखि। दा बेखायनो आं सानो निस्सय इउपिपिएल नि दैदेनगिरिफ्रानो जा बा रायजो राजाफ्रानो जा बा भटारफ्रानो जा बा जिखुनु आरोखि फेरेंगा बिथांनि सायाव माने बांद्राय गोजोननाय गैया थिखाखौ जायनि थाखाय नै दा फोरमान हिसाबै बावखुंग्रि समस्तियाव फेरेंगा बसुमतारी बिथांखौ इउपिपिएल नि केन्डिडेट होनाय लोगो लोगोनो माने हाब्रां गिसिखानाय बायदि गिसिखानानै बिपिएफ हान्जायावसो लोब लोब हाबबाय। गुबुन फारसेथिङै चन्दन ब्रह्म सार बिथांखौ काजलगाव समस्तियाव केन्डिडेट फोसावबाय इउपिपिएल निफ्राय नाथाय बिथांखौबो देरहागोन बायदि आं मोना मानोना बिथाङा सिगाङावबो माने जेनबोबाय थाखाबाय। दा बे हिसाबै आं सानो काजलगाव समस्तियाव चन्दन ब्रह्म साराबो देरहागोन बादिखौ आं सानाखै। दा बिनिनो माखासे खेंफोरथि होदों चिरां जिल्ला बिपिएफ निफ्राय भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायबा हमनो हाखागोन जे दा सिगांनि बायदि नंला काजलगाव समस्तियाव चन्दन ब्रह्ममोन बादि लिडारनि थाखाय माने रायजो राजाफ्रा गोसो गैला बे खोथाखौ फोरमायदों आरो बेजों लोगोसे मा फोरमायदों जे इउपिपिएल हान्जानिफ्राय साख्रि होनाय जिहेतु स्टाफ नार्स बे स्टाफ नार्सनि साख्रिखौ लानानैबो बिथांमोना एसे बिबुंथि होदों नोंथांमोना भिडिअखौ नायबा हमनो हागोन। इउपिपिएल नि दिनै परिबर्तननि नामाव मानसिफोरनो जि प्रतिश्रुति होदों बेफोर गासिबो मिसा जाजोब्बाय रायजोफ्रा बुजिजोब्बाय। मैया दाख्लैसो साख्रिनि रिजाल्ट होबाय मैया दाख्लैसो साख्रिनि रिजाल्ट होदों। आं गोबांखौ बुंनो थाङा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जइन्ट डाइरेक्टर मेडिकेल बिनि साख्रिनि खोथाखौ बुंनो नागिरदों आङो। बाहाय 12 जन साख्रि मोननाय बिथांमोना जों नुदों बिथांमोना 12 जन साख्रि होनाय स्टाफ नार्स काजलगाव हस्पिटालाव स्टाफ नार्सनि जों माखासे रिजाल्ट जों नुदों। बे स्टाफ नार्सआव 50% जोंनि बिटिसिनि बाहेरानि मानसि बयथामारिनि दं कलगासिनो दं अबायपुरिनि दं गवालपारानि दं। बे माब्रै सम्भब? बे 6 सिड्युलाव बर'नि थैजों बेयाव थानाय जाथि जनगोष्ठीनि थैजों सोरजिजानाय बे 6 सिड्युलाव
बैसोर माबोरै बाहागो मोनफैखो जों बुंनो नाङा होनो नाङा बिसोरनो खिन्थु जोंथ' प्रायरिटि मोननांगोन ना नोंनि बिटिसि खुंनायनि दमा अबाव थांखो बिटिसिखौ सालायनायनि प्रमद बर'नि दमा बहा थांखो दा बेफोर गासैखौबो सालिजारायनायनानै दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय आरो बिथाङा चन्दन ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलाया जेनखानानै दं जाहैदों आरो नों देरहाग्रोनानै नाय बे काजोल समस्तिखौ नों देरहाग्रोनानै नाय बिनि उनाव नोङो देबोरगावखौ रायलायहर दा बे जानानै थांबाय दा गुबुन मोनसे भिडिअ फैनि गोबां देंखो रोजाबगिरि हारिमुनि मानसिफोरा माने सिगांफ्राव खुनु राजनितिक हान्जाफोराव हाबलाबायनाय जइन जालाबायनाय एबा राजनितिकआव बाहागो लानाय बा राजखान्थियाव बाहागो लानायखौ आङो गोबां खम नुदोंमोन फ्राय नुयै बायदियानोमोन आरो नाथाय दा नैबे समाव बिथांमोननि गोसोआवबो निस्सय मोनसे साननाय फैबाय जानांगौ जे बिटिसिखौ जों जेरैबाबो उद्धार खालामनांगोन माने रैखा खालामनांगोन हमथानानै लाखिनांगोन आरो बेबायदि हमथानानै लाखिनांगौब्ला जोङो बिपिएफ हान्जाखौनो लाबोफिनथारनांगोन होननानै बिथांमोना निस्सय सानबाय जानांगौ जायनि थाखाय गोदोनिफ्रायनो मेथाइ खनबोनाय रायजो राजाफोरखौ गोजोन होबोनो हानाय बुदां बुलब बिथांमोन बिग्राय ब्रह्म आरो बेजों लोगोसे नै गौतम ब्रह्म आरो बेजों लोगोसे दङ नै नयन बिथांमोनाबो दा माने बाहागो लाफाबाय राजखान्थियाव बिथांमोनाबो बाहागो लाफाबाय नङाब्ला बिथांमोना सिगाङाव मा जोंहा राजखान्थिजों जेबो सोमोन्दो गैया जों हारिमुनि मानसि कालचारनि मानसि बेफोरबायदिसो बुङोमोन नाथाय नैबे समाव बिथांमोनाबो माने बाध्यता जाबाय खोमा राजखान्थियाव फैनानै एसे समाजखौ बा रायजोखौ बा बर' हारिखौ फोजाखांनो थाखाय दा बिथांमोनखौबो गोबांथार मिथिं दावथिंफ्राव थांनानै बाहागो लानायखौ नुनो मोनदों गोबांथार बिपिएफनि केम्पेइनाव बिथांमोना देंखोबो रोजाबबोबाय बिथांमोना जे गोसोआव गाबखांनानै दिनै बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय बिपिएफ हान्जायाव फैनानै खामानि मावफैबाय बिनिबो एसे भिडिअ दं भिडिअखौ नायलांबानो जाबाय जों आन्दायनायखायनो जोङो दिनै इउपिपिनिफ्राय जोङो गिदिंफिननानै फैनाय जाहैबाय जि फाग्ला बुंबाय बिटिआर एगफोर खालामनायखौ मुलुगनि मेलेमजिबिफ्रानो मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद बाख्नायदों जाहैदों गावखौ माबाखौ जोंना बे फेग्रामा मा होनोमोन माबा समा बर'निफ्राय बावबाय दा बे रोखोम आरोखि मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिराद गावखौ बुद्धिमान होनदों जाहैदों आरोखि तालाय मबाइल नुवाखै होनबा रायजोफोर बिदि होनना लादों बे एकदम सानफ्रोमबो आगानफ्रोमबो फंफ्रोमबो थगायनाय आरोखि दा बेखायनो आङो सानदों बे अमा